Hello guys, welcome back to my channel. आंनि YouTube channel आव खनसे बरायहरनाय थालायबाय। दिनै जोंना माने न'खौ सिफायनो नागिरदों। ओमफ्राय बेनि बाथामफोरखौ न' बेलेगाव लुनानै फिसा लुनानै बेयाव दोननो नागिरदों आरो गाइसमोन। नै दिनै जोंना आइया एकदम मावनो नागिरदों। न' गोदाना माने जाहांगासिनो। न' गोदानखौ बेयावनो माबानो नागिरदों। बै बिसनाखौ माने बैजा लांनानै बे खालियाव दोननानै बेयावनो न' लुयो माने। एसे रुमखौ देखायनि। रुमा एसे माबायानो मोनबा रुम। मोनबा बेयाव एसे फिसा ओरै गोजौआव थिं होजोबथ'वाखै, माने प्लास्टार होजोब्बाय। गाहायावबो एसे होबायानो, टाइल्स लागायनांगौ दङ। खामानिफ्रा बुरजायैनो दंबावो आरो। दै होदोंमोन न'आव, गिसि जाजोबनानै दं। बेयावबो मोनसे रुम, बेयाव माने रुम मोनसे बारायबावगोन। बे न'खौ सिफायनानै बेयावनो जासिगोन आरो। बेयावबो माबा होनानै गालांदों। बिदिखौ मा होनोमोनथाय गाइसमोन, बावलायलांबाय आं। बिदि होना गालांदों मैया। गाइसमोन बिसनाखौ लाबोबाय, बेनोसै आरो। बेयाव दा एसे होबावनांसिगोन, खामानियानो बिराद दं बेयाव। गाइसमोन नै जाबहांबाय, एसे जाहांबाय आरोना, मोनथाम मोनब्रैसो। बारा जाबाखै, नै बेयावबो दं। बेखौ लास्टआव जासिगोन माने। जोंना बिमाया मावगासिनो, लांनानै दोनहैदों बेयाव।